हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों थाइजौ बिबार। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि फुजा मोसाहारि आरो बिथांजों लोगोसे बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय बिबेक गयारि बिथां। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथां। लोगोफोर, ओमफ्राय बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला KBR फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो नुनो मोनगोन लोगोफोर। स' नोंथांमोना बयबो बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो नुनो मोनगोन KBR फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजोंनो जों थाबैनो बे साननैसोनि गेजेराव नुनो मोनगोन। शुटआ दायो सोलिगासिनो दङ। स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय रेडि जानानै थाखादो आरो सोर सोर एक्साइटेड स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां फुजा मोसाहारि आरो बिबेक गयारि बिथांमोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा माबायदि जायो। स' लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।